back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो आरोबाव खनसे बरायहरनाय जाबाय। दिनैयो आं माने आंनि हासबेन्डबो थांगोन सानैबो, ओमफ्राय दिनैयो सगाव थांनो नागिरदों, सगाव बेरायना फैनो नागिरदों। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। जों सगाव मा मा खालामहैयो, ओमफ्राय माहाय थाङो नायदो। ओमफ्राय नै दाहाय जोङो थांगासिनो, जोंनि खाथियावनो, जोंहानि खाथियानो जायो सगा, जोंनि सगावनो थांगासिनो। ओमफ्राय नै थांग्रा जोङो माबा दख'ना दखानावसो हाबहैग्रोबाय आरो, मोजांथार दख'ना फैदोंनो, बिनिखायनो जोङो दख'नाखौनो नायनो हाबहैग्रोबाय आरो ना। ओमफ्राय नै फालि, आं लानाय बायदि फालिबो ओंखारसोगारदो, बेलेग कालारनिबो ओंखारदो, नै ग्रिन कालार, येल्ल' बायदि गाबनि ओंखारदो। ओमफ्राय नै इखिजाबो बेलेग डिजाइननि फालि ओंखारदो। ओमफ्राय ना आं दखानाव थांनानै गांसे ओरैबायदि मोजां, माने आं बिराद फसायदो आरो, पिंक कालाराव ग्रिन कालारनि आगर, इमान फसायदो आं दख'ना गांसे। र' देखायगोन, बेफोर फालि गोजा, गोदान बे गोजा, ओमफ्राय बे मा होनो गोथां ना खायमा होनो, बेखौ गोथां नङा दे, खायमायानो। ओमफ्रायो इफोरो बिदन गोजा खोमा, बिदन गोजा, इफोरो बिदन ना मा होनो, ओरैनो सिम्पोल आरो। ओमफ्राय नै लेस खहायनाय, ओमफ्रायो बेबो फालि ब्लु कालारनि, जा मोजां नुखादों आं इखौबो, बेसेबा मोजांखा, एसे रोजा आरो, होमबाबो लानो मोजां जागोन। गामसाफोरबो फानदो, ओमफ्रायो दख'ना गोजा, बे गोजा। नै आं फसायनाय दख'नाया बेनो, ओरैबायदि मोजां नुखादों आं, माने बेसेबा मोजां नुखादों आरो आङो। ग्रिन कालार आगर, दख'नाया पिंक कालाराव ग्रिन कालारनि आगर, बेसेबा मोजां नुखादों आङो। माबाबो दंफायो, फालिबो दंफाखायो, गोजाबो दं इदियाबो, होमबाबो आं गोजाखौ फसायाखै, पिंक कालारखौ फसायदो। पिंक कालार फुवारनानै नायबा दा मोजांहै नुगोन। ग्रिन कालारखौ मोजांथार नुदो, फालिखौ। दख'नाया आं फसायनाय बायदिया नै गोजाबो दङ कालारा, गोजायाव स्राब कालार आगर, येल्ल' आगर इदिनिबो दङ, होमबाबो आं बेखौ फसायाखै, गोजाखौ। इयाबो फालि दङ, ओमफ्राय आङो पिंक कालारनिखौ बांसिन फसायदो आरो आङो। नै नोंथांमोना मोजां नुदोंना नुवाखै कमेन्ट खालामनानै बुंहरदो, अबे गांसेखौ मोजां नुदो, गोजाखौ मोजां नुदो ना पिंक कालारखौ मोजां नुदो। ब्लाउसफोराबो जि डिजाइननि मोजां फैखादोंमोन, बेखौ मोजांथार नुदों आङो, ब्लु कालारनि, गोमोबो दङ, बेलेग कालारनि ओंखारदों। बिराद मोजां नुनानै नै आङो एकदम खुलिथारनानै नायलायबाय आरो दख'नाखौ। मोजां नुगोना नुवाखै नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थादे आंनो, आं हले बिराद फसायखादो। सायावबो बेलेग कालारनि दख'ना, ओमफ्राय एबारो दख'ना नायखांनानै जोङो मैगं बाजाराव थांबाय आरो, मा
मैगं बजारबो बानायनो माबा ओंखारसोदो जोंनि सगाव फान्थाव ओमफ्राय मैथा माबा आपेल सापेलबो होनजोबदो बेयावनो नायो हेलांसि जारि माबा माबि फानलु फाग्ला ओमफ्रायो गयबो फानदो ओमफ्राय नै सबाय बिमा नैबे जाबाय लकेल ना गोरान सबाय दालि बिदिनो बायदि बायदि आरो बाजारावलाय ओमफ्राय जोङो स'आव फैनानै जेबो जायाबाथ' जाखाया नालाय ओमफ्राय हटेलाव हाबबोबाय नायलांबाय थादो नोंथांमोनहा चाउमिन जानो नागिरदो चाउमिन ओमफ्रायो मम' आलुआ जि गोसाखामोन ओमफ्राय गुंग्राय गोरलै गलायनाय जाबाय सानैबो मम'नि आं बै सिंनिखौ बख'जोबना जायो र' हाबि जाबि पियास माबा माबि थानायखौ ओमफ्राय बियो बुंदो आरो इदि बख'जोबना जायो इफोरखौ जाफाजोबबासो गोथाव मोनो इदि होननानै होनदो आरो इयो ओमफ्राय आं आरो बख'जोबना जायो सिङाव पियास हाबि जाबि बानलु बिदि थायोना ओमफ्राय नै जाखांनानै ओंखारबोबाय जोङो ओमफ्राय मोनाब्लिबो जाहांखाबायमोन नालाय बेलासियावसो थांदोंमोन नालाय जोङो ओमफ्राय नै फैबाय जोङो ओमफ्राय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ'आव आं लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ